Hi guys, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि डिडि प्रडाक्शनाव नोंथांमोनखौ आङो गिबियावनो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आंनि दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय आङो दायोहाय नारेंखल गोरलै लायनो नागिरदों आरो जानो लुगैदों नालाय ओमफ्राय आङो मैया खबर मोनदोंमोन ओमफ्राय गामियावहाय दोङो होननाय ओंखायनो लेंहरनायखाय आं थांनो नागिरदों आरो ओमफ्राय आं दा हारसिंथ' थांनो हाखाया नालाय ओमफ्राय आं दा मुटुखौ लिंदों आरो थांनो थाखाय एकदम नै बोरैबा नुलायदों अखा हादोंमोन नालाय अखा हाबाथ' बयबो उन्दुखायो दसे उन्दुदोंमोन ओमफ्राय उन्दुना सिखारना फैबाय आरो ना मेगनखौ ओंखायनो बुलालाव नुदों नै आंनिखौ नै आं दा मुटुआ दोङो। हाय लोगोफोर माने नालेंखर लायनो नागिरदों आरो बुरैया लिंबाय थानायखाय गामियावनो फानोनो ओमफ्राय बायनानै लायनो नागिरदों मोनबोयोना मोनबा नायनोसै र' ओमफ्राय शेयार खालामनोसै आरो नोंथांमोनजों नायलांबाय थादो बिदिब्ला दे गामिनि एलपि स्कुल ओमफ्राय नैबेहाय गामिनि ओरैबायसा समायना रमायना बिफां लाइफां सारि सारि लामा जिङावनो बै नुहुरनाया गामिनि गिर्जा आरोना ओमफ्राय बैयो मोनसे बेलेग बनायबाय थादों गोदान। फंबायजों रायजाहरलायदों आङो बिदिबो जाहोयोना मामाया नायथ'वाखै नायबा बुंहरजासिगोन आं दा मोसानो ओंखारदोंलै गावनो मालाबा मोसा होखागोनबा न'आवबो जानो नागिरसै खान्दा नै दायोहाय जोङो नारेंखलखौहाय लाना फैबाय आरो ओमफ्राय जोङो जरासे बायदोंमोन आरो जरासे बायनायाव जोंनो आबैया थाइसेखौ फ्रि हरबाय आबैया जोंनो थाइसेखौ फ्रि हरनायनि थाखाय थेंक इउ आबै। गुदुं ओंखारबाय बिराद सिङाव माने दानस्लाबनांगोन थुब्लासो हाखौ जानायसो नुयो आरो माबाखौ नुखाया ओरैबायदि खस्थ' बेबायदि दाब बिदैल' लोंजाग्रा गोरलै थाइनो हरबाय आबैया अननानै ओमफ्राय गोरा थाइसे हरबाय आरो थाइनैखौ बायबाय ओमफ्राय थाइसेखौ ओरैनो हरबाय आरो ओंखायनो दोनबायसै आबैनिसिम जाबाय गुदुं ओंखारबाय एसे गोरा ayo boleh sering lebih gourlay video sampai sabang mana dan lebih jenis
बिदियानो फुल थाखाय इदिया दानो गजोबबाय बेलेग गिलास मोनसेखौ एफा फुल थायोना लोंख'नो हाबावना देर ग्लास उनि दंबावदां दे जोंनि मानि लोगोखौ को दाननोसै गोदै बिराद गोदै गोदै ना गोदै मोनबाय आं जि गोदै माथ' सान्दुं गोसा जानांगोन Apa berapa dulu? Itu kembali dulu. Aku nih itu kan? 잘래 마마 잘한다 네, 그 날. 예쁜가? 맞아 영. 이래 무장하래. 무장하네 된지. 맞아. 그걸로 접동후. 이 방은 집이래 이거 집이네 Hành nó tụi nó rồi sai nó của này. rồi tới cái đây này rồi sai nó của này. Nó không được này vì sai nó của này về bút chúng số này vì chẳng ha. Này. nó hất tắc này gần cứ thâu nào ra nữa बेबायदि जानो लुगैखादों ना नै लोगोफोर मोनजामारबाय आं मा होनदों माखो बे नङा मानसि देखायबाय थानो होनलाय Itu barat. थाव गोथाव खनसेयावनो फैथाराखै थ' बेलेग माबायसा बेलेग गोथाव ना Rafa. गोथाव लोंग्रा Ini kalamnya. थ' लोंनांगौ Itu. बेलेग गासो Beda mah gede sih. ओरैबासो सान्थि मोनबाय आं दिनै मोनजानानै आङो जानो लुगैनानै Kakasnya apa? Sepanjang hulap dah nih. udah kita udah udah kita aja nih sebenarnya ayo nih sih Nah, लोगोफोर दहाय जानायनिफ्राय एसे गोरासिन आरो इयो बेखौहाय बिगुर दानानै नों गथा खालामनाय दा मोजां मानोसै सैयो दे सुदो बिदियाबो मोजांथ' जानो ओंखामा नुफैया नंला बेखौनो बिलासो मोजांसो मोनखादो आं दा उनाव जाखानोसै ओंखामखौ मोनावनो बरियाना नै लोगोफोर दहायना गोरलैखौ जाबाय नै इदि हजोबना जाजोबबाय नै माबायदि मोनदों दिनै मोनजानानै गोथाव दायो नै बेखौहाय एसे गोरासिनखौहाय नै इदि खालामना होबाय आं जाथोंसै गोसोआ दिनै सान्थि जाथारथोंसै ओरैबायदि गोदै गोथावखा जाबाय ना लोगोफोरजों बिराद गोथाव मोनदों
दिनैहाय आङो लुगैनायखौबो मोनजाबाय नालाय ओंखायनो बिराद गोजोनबाय ओमफ्राय बिदैखौबो मोनलोंबाय बिराद गोदैमोन ओमफ्राय दा जोङो नै नारेंखलखौबो जानो मोनजाबाय ओमफ्राय बिराद गोथावमोन आरोना एकदम गोदै मोजां मार गोनां गोथावथारमोन आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर आरो जोंखौ नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनलायगोन ओमफ्राय जाय नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनानै हो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय